ओइ खोनासंलाय दान्दिसे सम आगारनानै आंनि जिउनि आद्रा थालांनाय फंनैसो खोथाखौ आरोबाव। आं दाबो नोंखौ गोसोखाङो, बे सैथो। सिगांनि बायदि जानो हागौ नों आंखौ बावबाय, नाथाय आं दाबो नोंखौ बावाखै। नोंनि रावा दाबो आंनि खोमा गुदियाव रिंखांफैयो। नोंनि बै मिनिस्लुनाय, रागा जोंब्ला खावलाय गिदिर जानाय गासिबो फारि फारि जाखांफैयो। आंनि मेगनाव नोंनि मुंजों मोदै बोहैयो बै हरनि समाव। आंबो मिथियाजासे बोहैबोयो मोदैया। नों बिदि खालामनो नाङामोन। साननो हागौ नों आं नोंखौ बावबाय, साननो हागौ नों आं नोंखौ बावबाय, नाथाय बे सैथो नङा। सिगां जेरै नोंखौ आं मोजां मोनो, थिग बिदिनो दाबोनो आं नोंखौ मोजां मोनो, नाथाय नोङो गुबुनखौ मोजां मोनो। आंनि सैथो गोसोजों थार गोसोनि अननाय होनायखौ नों मानो लामा गेजेराव आनज्रायना दोनलांफिनखो? जेब्लानिया नोङो आंनि अननायखौ आजावनो गोसो गैयामोन, अब्ला अननाय जासिनायाव लानोबो मोन्थाइ गैयामोन। लाना दा नोंहा नागारलांनायनि मोन्थाइ गैयामोन, नाथाय नों नागारलांबाय। नों जेब्ला आंखौ नागारलांदों, अब्ला आं गावखौनो थैनायजों समान मोनदोंमोन। अब्ला आं गावखौनो थैनायजों समान मोनदोंमोन। आं आंनि जिउखौ सानो आं नोंनि सेराव थांना आद्रा थानाय रावखौ फोरमायहैनो गोसो होसारना, नाथाय आंहा गोहो गैला, नाथाय आंहा गोहो गैला। खोनानो मोन्दों दा गावनि अनजालुजों मिनि खुसियै दङ नों। अब्ला आं बै समाव नोंनि सोरमोन? सोंथिया जाखांबाय। अब्ला आं बै समाव मा नोंनि रावबो नङामोन? अब्ला नों आंखौ मानो गावनि होनना बोजबना लानायमोन? सोंथि गालांबाय, मानो बिदि खालामनाय? आं नोंनि नङामोनब्ला सोरनिमोन? सोरनिमोनब्ला सोरनिमोन? आरो आं नोंनि नङामोनब्ला, आं नोंनि नङामोनब्ला, अब्ला नों दान्दिसेनि थाखाय आंखौ मानो गावनि होनना लानांगौमोन? सोंथिया जालांबाय, नों मानो बिदि खालामनाय? नों मानो बिदि खालामनाय?